हेलो लोगोफोर वेलकाम बैक टू माय चैनल आशा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं लोगोफोर दिनै जाबाय बर'फोरनि माइ गोरलै फोरबो एबा ओंखाम गोरलै फोरबो बे ओंखाम गोरलै फोरबोनि एबा माइ गोरलै फोरबोनि सानाव गासैबो बर' माहारिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामग्लायनायखौ बावहरबाय मानो होनना बुङोब्ला बे माइ गोरलै फोरबोआ बर'फोरनि गोदो गोदायनिफ्राय सोलिबोनाय माने नागार हायै फोरबो आरोना ओंखायनो नैबे सानाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो गोजोन हामग्लायनाय बावहरबाय आरो लोगोफोर जोंनि गामियावबो माने गोदो गोदायनिफ्राय फालिबोनाय बायदियैनो देग्लायनि बोथोरावबो नैबे समावहाय माने माइ गोरलै फोरबोखौ फालिनो थाखाय थियारि जागासिनो दङ थानसालियावहाय आर'ज लानो थाखाय थियारि खालामगासिनो दङ थियारि जागासिनो दं रायजो राजाफ्रा साफा सानै ओंखारबोगासिनो दङ आरो लोगोसे जोंना जानाय लोंनायबो जायो आरो दिनै नाजोंनो जानाय लोंनाय जागोन आरो बेखौ आं गासैखौबो माने फारि फारि दिन्थिलांगोन आर'ज लानायजों लोगोसे जानाय लोंनाय बायदि बायदि बिथिंखौ लानानै आङो फारि फारि दिन्थिलांनो नाजागोन माबायदि जोंनि गामियाव फालिनाय जायो बेखौ दिन्थिलांनो नाजागोन लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांनो हादो भिडिअ जोबोर इन्टारेस्टिं जागोन आरो भिडिअखौ नायना मोजां मोनब्ला एसे लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला अनासो चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम दाबाव बिदिब्ला फैदो आंजों लोगोसे गामिनि गासैबो माने बावथायजों लोगोसे जानाय लोंनाय बायदिसिना हाबाफारिफोरखौ फारि फारि नायलांदिनि चलो आरो बे जाबाय जोंनि गामिनि गोदान बाथौ थानसालि बेखौ बानायहांदोसो आरो बेयो ओंखाराखैनो आरो देग्लाय बोसोराव बेसेबां ओंखारो बेखौ समासो बुंगोन आरो नै बेनो जाबाय जोंनि गामिनि गोथार बा गोदान बाथौ थानसालि नै आरो जोङो बाथौ थानसालिखौ एसे गोगोमैनो लुनो नागिरदों आरो बेयो जाफुंगोन सानसेब्लाबो आरो नै बेथिं सबजि रेडि हाहांबाय आरो सबजि बे जाबाय कबि आरो बे फारसेथिं नै बिलाहि फान्थाव वाव नाइस जारौरौ गोथाव जामारगोन दिनैनि सबजिया नै आरो नै आलु आरो फुलकबि गासैखौबो मोनफ्रोमबो आइटेमसखौनो रेडि खालामदों वाव बेथिं बिन बेखौबो रेडि खालामखाबाय आरो गासै 300 जनसो जागोन जोंनिया गामियावहा फेमिलि मेम्बार्सफोरा आरो न'खरा जाबाय 52 न'खर बे जाबाय सामब्राम गुफुर आरो बे फारसेथिं सामब्राम गोजा नै गासैबो रेडि आरो दिनैनि जोंनि माइ गोरलैनि फोरबोआ वाव जोबोद गोथाव जामारगोन नै बानलु सोर बांसिन जानो हायो नोंथांमोना एसे कमेन्ट खालामना खोन्थाहर दिनैनि सानावहाहै बानलुखौ आरो नै बे जाबाय फस्लानि चाटनि बानायगोन बेखौ फस्ला एवगोन आरोबाव खेबसे नै कबि वाव कबिनि सबजि आरो गासैखौबो बानायखादों नैबे फारसेथिं दङ हाइजें वाव आरो खुलुमबाय लोगोफोर दिनै जाबाय माइ गोरलै फोरबो बर'फोरनि मोनसे नागार हायै फोरबो आरो नैबे माइ गोरलै फोरबो एबा ओंखाम गोरलै फोरबोआवहा गासैबो बर' माहारिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोनग्लायनाय बावहरबाय आरो बे समाव आं मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों लोगोफोर दिनै जाबाय माने आंहा इउटुब चेनेल खुलिनाया कमप्लिट बोसोरसे जाबाय आरोना बोसोरसे जाबाय कमप्लिट बिथां लोगोफोरखौ लानानै माने खुलिनायाहै दिनै कमप्लिट जाबाय आरोना बोसोरसे कमप्लिट जाबाय आरो नोंथांमोना हागौमानि हाजासे साबस्क्राइब खालाम लाइक खालाम नङा होमबा नंगौ लाइक खालाम साबस्क्राइब खालाम आरो बिथांमोननि हेल्प एबा मदद खालामनायावनो आङो दिनै बेसेबां सफैबाय आरोबाव नोंथांमोननि अननाय मोनबावगोन होननानै नैबे माइ गोरलै फोरबोनि गेजेरजों नोंथांमोनखौ आसा फारिना थाबाय नोंथांमोननि हेल्प मदद सापर्ट मोनगोन होननानै जै बर' हारिनि जै बयखौबो थियारि जानो खावलायबाय दिनैनि बे गोथार रबिबार सान अर्थात आघोन दाननि 9 खालार फोरबो ब्रैथि फोरबो ओंखाम गोरलै जानाय फोरबो जोंनि गामि आफादनिनो मानगोनां आफादगिरि आदा रनसाय बर'
लोगोसेनो जोंनि बेरेजिया बर'फोरा गामिनि गोथार थानसालिखौ अरायबो गोथारै लाखिनो हानाय गामिनिनो माइनाव आफादनि मानगोनां आफादगिरिजों गाहाय नेहाथारि लोगोसेनो जोंनिनो बारग'लांनाय मानगोनां आफादगिरि नेहाथारि आरो लोगोसेनो भगतपारा मोदैबारि बाथौ गौथुमनिनो जोंनि मानगोनां आसारि कमलेश्वर आमाय आरो बाहागो लानानै जोंनि गामिनिनो रायजोजों लोगोसे आरज हानजा नोंथांमोन दा बे समावहाय जोंनि जा सेथि हाबाफारि धोरोमनि फिरफिला बिलिरनाय हाबाफारि बे फिरफिला बिलिरनाय हाबाफारिखौ जों थोंजोङैनो जोंनि गामिनि आफादनि बा माइनाव आफादनि मानगोनां आफादगिरि बिथां रेबिका बाजै बिथांखौ दिनैनि जोंनि जा गोथार सेथि हाबाफारि धोरोमनि फिरफिला बिलिरनाय लोगोसे आलारि बाथि फोजोंनायजों लोगोसे फिरफिला बिलिरनाय हाबाफारि बे फिरफिला बिलिरनाय हाबाफारिखौ जागायनो थाखाय आं गुरै खावलायबाय। आरो नैबे समाव आरज सोलिगासिनो आरो नोंथांमोनखौ गासैखौबो फारि फारि नायलांनो थाखाय खावलायखाबाय। आरो नैबे समाव माने हाखरनिफ्राय ना दैखांनानै गिदिर गिदिर नाफोरखौ दैखांबाय आरो नाफोरखौ दैखांनानै एसे माने अपारेसन खालामनो लादों आरो ना रायजोफ्रा आरो नै आंनि खाथियावनो दङ फैदो बिदिब्ला mana ada dek ada silver wow mama na dikandu Romirka गिदिर दिखांदो आरो ना फिसाखौ जाया औ दिनैनिया गोथाव जाथारनांगोन ना ओंखायनो ना गिदिरखौ दिखांदो आरो ना आच्छा आरो मा आरो नै बेथिं जापानिजों लोगोसे माने रौमिरका सिलभार अनलि कस ना गैया आरो बेवहा नै लकेल सब माने जोंनिया हाखरा बा फुख्रिया गांनै बा गंनै ओंखायनो माने नानि आंखाल गैखाया बेलाय आम दामि आरो ना आच्छा मेल्ला माने गासै खै केजिसो जागोन बे जागोन ना 50 केजिसो जागोन आरो ना आच्छा गामियाव खै घर दङ 52 52 घर आच्छा मानसिया टटेल बेसेबांसो जागोन 300 जनसो जागोन आरो ना मोनायालागि दायो खम दा एसे खम दा लासै मोनायालागि 300 जनसो जाहैगोन आरो ना नै
आरो लोगोफोर फैयै फैयै माने संनाय खुरनाय रेडि जाहांबायानो जोंनिया आरो एसे खाथियाव नायहैनो फैदो आंजों लोगोसे आरो कमेन्ट खालाम नोंथांमोननिथिं बोरै बोरै नैबे माइ गोरलै फोरबोखौ फालिनाय जादों जोंनिया बेफोरबायदि आरोना जानाय लोंनायजों लोगोसे आर'ज बा फुजा पातल खालामनाय आरो नैबे समाव रान्दिनि बिथांमोना आंनि खाथियावनो दङ फाइनेलि बेनो जाबाय ओंखाम संग्रा रुम आरो हेल' रान्दिनि नोंथांमोन खबर मोजां आदसा ओमफ्राय बेसेबां आवगायबाय आवगायहांदो आदसा सबजि संगासिनो आदसा आदसा मासबो खिजिबाय आरो मा बे सबजि आरो बेथिं दालि आदसा आरो फैयै फैयै दायो दसे समनि उनाव जाहैगोन आरो ना जानाय लोंनायाहै आरो हेल' नोंथां आरो लोगोफोर नोंथांमोनाहै बिथांखौ सिगांनि ब्लगावनो नुखादों नै एक्सपार्ट रान्दिनि थांनाय बोसोरनि ब्लगावबो नुनो मोनगोन नोंथांमोनाहै एक्सपार्ट रान्दिनि नै एकदम गोथाव जाखायो मिस जाया आरोना संख्रि बानलु गासिबो मिस जाया आरो बे खेबसेयावबो बिथाङानो बाहागो लादों आरो आंनिफ्राय साबायखर थाबाय रायजो राजा बिथांमोनखौ बयखौबो सङै खावै जाहोगोन नालाय बिथांमोनाहै मोजाङै बिराद गोथाव जासिगोन ना एकदम गोथाव जामारगोन आरो जोंनिया बोसोरफ्रोमबो माने एकदम सबजि मैगं आरो ना भाजि माबा माबि गासिबो आइटेमसफोरा माने मिस जाया आरोना एकदम माने गासैबो मोजां जायो आरोना आदसा नै जात्रा संख्रि होहांदों ना दे गोथाव जागोन आरो लोगोफोर आङो जानाय लोंनायखौ दिन्थिबाय थाला मोनागोन बियो जानाय लोंनायखौ दिन्थिबाय थागौ माने मोनाहैगोन आरो दिनैनि ब्लगखौ दिनैनो नोंथांमोना आं दिन्थिनांगोन नालाय ओंखायनो नैबे समावनो बेखिनियावनो दिनैनि ब्लगखौ फोजोबनाय जाबाय आरो आसा खालामो नोंथांमोनाहै भिडिअखौ नायना मोजां मोनगोन आरो बयनिसिमबो माइ गोरलै फोरबोनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय थाबाय बेसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों